आं खावलायगोन बर्तमान मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव गासैबो रायजो राजाया जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जायफ्रा एसे सम लादों साननो आरो बुजिनो बिथांमोनखौ आं खावलायो बे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शननि सिगां जुदि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बियो साबसिन जायो मानो होनोब्ला जोङो 10 बोसोर जिहेतु साम्प्रदायिक राजनिति होनो जायखौ कमिउनेल पलिटिक्स होनो हिरा सरनिया एबा नब सरनियाया मोनसे कमिउनेल पलिटिक्स खालामनानै बर' अना बर' जोंनि गेजेराव बिभाजन बियो गोबाव सम खालामनानै जोंखौ जुरुला खालामदों जोंनि गेजेराव बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव बुजाफोराखौ नष्ट खालामदों नाथाय दिनै बेखौ जे जोंनि देशनि प्रधानमन्त्री मानव गेदेर नरेन्द्र मोदी आसामनि मानव गेदेर गाहाय मन्त्री एबा मुख्यमन्त्री मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां NDA हिसाबै UPPL नि पार्टी केन्डिडेट एबा बिजाथिखौ इन्डियाया दिनैहाय समर्थन होबाय बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर खोथा आरो एबारनिफ्राय बे जाथि बोखावनानै राजनिति खालामनाय एबा हिरा सरनियानि बायदि नब सरनियानि बायदि कमिउनेल पलिटिक्स खालामनाया एबाराव जोबफैबाय बेनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो मोनसे आंनिफ्राय बार्ता एबा फोसावनाय एबा खौराङाव हरनो सानदों बे समखौ जोङो मोनसे सनानि सम एबा गल्डेन माने टाइम होननानै जों बेखौ लानाया मोजां सनालि हुजुग हिसाबै जों लानाया मोजां खारन बियो प्रयजनथारमोन बर' अना बर' होननाया बिभिन्न खेथ्रआव बियो मोनसे खथिकारक जोंनि थाखाय बिराद मोनसे गाज्रिमोन बेखौ दिनै NDAया गसंथानानै UPPL दोलोनि केन्डिडेटखौ देरहा होनानै बे सक्तिखौ दिनै फोजोबनाय जाबाय बे समखौ जोङो सुजुग हिसाबै जों लानांगौ बेखौ आं खावलायो आमार दलाव जगदान करिले आं हारसिंल' बानायाखै खस्थ'आ रायजो राजा बयबो खालामदों बै समाव BPFनि दैदेनगिरिफ्रा दा बेवहाय BPFनि लिडार हिसाबै मानव गेदेर आफादगिरि हाग्रामा मानगोनां बिथाङा मा बुंदों बुङाखै सम सम आंबो खोनादों बिनि फिननाय होनांगौ होननानै आं साना खारन आइ आफा रायजो राजाया नुदों मिथिदों आं सोरबाया सोर बिनि उत्तर होनांगौ आं होननानै साना आं मोनसेल' खोथाखौ बुजियो जे माहारिनि थाखाय खौसेथिया प्रथम गिबिसिना जाहैबाय जोंनि खौसेथि खारन बे खौसेथियासो जोंखौ गसंथा होगोन बड'फाया बुंलांदों डिभाइडेड वी फल